हाय फ्रेंड्स माबायदि खबरा आं आसा खालामो बयनाबो मोजाङानो दाथ' लकडाउनखौ बयबो मानिना सोलिदोंना लोगोफोर आंबो मानिना सोलिदो बयबो मानिना सोलिबा गावनि थाखायनो मोजां नङा होनबा लोगोफोर बे मोसानाया दानि नङा जनाय धेमाजि सिंनि सिङाव थानाय जनाय हाथिजानाव जादोंमोन नैबेनो गेटआ मिटिंनि गेटआ नैबेनो फ्रेंड्सफोर अब्ला भिडिअखौ नायलांदो So friends, दिनै भिडिअ एसेनोसै जुदि मोजां नुदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो बिदिनो भिडिअ नांबावगौबा कमेन्टआव लिरना हर आरो आं बिदिनो जिकुनु बायदि भिडिअ आपल'ड खालामबाय थायो बिदिनो आंनि बायदि भिडिअफोरखौ नायनो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो एसेनोसै लोगोफोर